गसाइगावआव आयेन बेरेखा हा दखल खालामना न' आरो साहा बागान खालामनायखौ होस्रांदों। गसाइगावआव आयेन बेरेखा हा दखल खालामना न' आरो साहा बागान खालामनायखौ होस्रांदों। गसाइगाव महकुमा खुंथायनि दैदेननायाव एभिक्सन खालामदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सार्केलनि सिङाव सोनाब बंग सीमा श्रीरामपुरनि खोलाहा 15 किल'मिटारसो जानथायाव थानाय पलासगुरी गामियाव 450 बिघा भिजिआर गमात हानि गेजेराव गासै 310 बिघा भिजिआर गमात हाखौ स्टारमिया मुंनि सुबुङा दखल खालामनानै लायो आरो खमैबो 20 बोसोरनिफ्राय 300 बिघा हायाव साहा बागान बानायनायजों लोगोसे न' बां, गुदाम, अफिस बायदि लुनानै दखल खालामनानै लादोंमोन। दिनै गसाइगाव महकुमा खुंगिरिनि जोहै आयेन बेरेखा न' बां लुनायखौ जेसिबिनि गेजेरजों सिफायनानै होस्रांनाय जायो। হয়, এতিয়া আমাৰ ইয়াত গোসাইগাঁৱৰ পলাশগুৰি গাঁৱত যোনটো 304 ভিজিআৰ দাগ আছে, তাত প্ৰায় আমাৰ 450 বিঘা মাটি আছে ভিজিআৰ গমাত মাটি। তাৰ ভিতৰত প্ৰায় 300 বিঘা মাটিতে এজন সত্তাৰ মিয়া বুলি এনক্ৰ'চাৰে চাহ বাগান কৰি আৰু নিজৰ ঘৰ বাৰী, অফিচ, গোডাউন এনেকৈ সাজি পেলাই এনক্ৰ'চ কৰি আছিলে। চ' যিহেতু এইটো ভিজিআৰ মাটি হয়, এইটো মুক্ত কৰিবৰ কাৰণে আমি আজি এই এভিকশ্যন ড্ৰাইভটো হাতত লৈছোঁ।